वेलकाम दानसोरां नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम आरो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम। आलाय सिलायनो दैबानाजों बिसिदि न' बां खहा जानांबाय जों बर' फिसाफ्रा नायदो। आलाय सिलाय गोदाव सोरावनो माबायदि दुखुनांथाव बाथ्रा। दैया बेसेबांबा गिदिर देरनानै बेसेबांबा दाहार बोहैखारनाय दै बानाजों बुंफबजोबनानै न' बां लोमजोबनानै आलाय सिलाय जानांबाय जों बर' फिसाफ्रा। दा नायदो आलाय सिलायनो लामा सामायाव गाखोनानै थानांबाय जों बर' फिसाफ्रा। लामा सामा ओंखाम ओंख्रि फिसा फिसौ लानानै संनानै रुदु रादाय लानानै संनानै जानांबाय। नायदो बिसिदि आलाय सिलाय गोदाव सोराव जानांबाय। माबायदि जों बर' फिसाफ्रा बिसिदि खस्थ' सहायनांबाय। नाय दुखुनांथाव